अर पार्टिया अ पार्टी होनाय जों अनेक तला सोगलोग जाखा आबान बागै म पार्टिया म केन्द्र सरकारनि साख्लाय जाक होम मिनिस्टार बाय साख्लाय जाक अ जराव जुदि जों सिसार गियानकै ताई जरामान गलाक मताबक सिनि जरा काहाम एकदम समय काम आसुक दिननि परे जों भारत স্বাধীন मामानि परे चिरिक लाइमानि 1947 सालाव যখন মহারানী কাঞ্চন প্রভা দেবী ইন্ডিয়া বাই মাজারি ইংফুরুনি সিমি आबोनि परेनि थाकेनो जों कलब जागै उ बुफाङो मुर्दुक कलब नाय जों बर तामहि स्वर्णलता दाहि तमाबो हुनु आबा हाके कलब जागै जों थांखा तामगै पलिटिकल बाय तै जागै हाके थुख्लुब खिब जाखासों ताबो कइनतसे ब गोसाकफु ब कुफुरपु आबोखौ मथा रक सिपु मथा दल सिख्लायो जों कंग्रेस ताम तंबार CPM हुनु आरो आबो बर' खालायते बर'नि राजनीति इसु बर' खालायते आरो सिनि कुनु आशा जायना आं साना मुसुङो नर 25टा बছর যখন চালু ফুরু নিনি হানসে সেগে ইয়াকারি গলাঙি থাকা বড় বড় এডিসি মা ইয়াকারখা আবো নরক সাইমানো ইয়াং রন্দি চম্পকনগর বিশ্রামঞ্জ কলাছড়া অমতৈখে এডিসি তংমানসে খাগैसे জেনারেল শ্রমিক লাং থাকা সাবো খাইকা বরং খাইকাবলে তামুকনি সাইকেলা কে বরক আইন বাই আইন ফুনুগুই সাকা আরো বরক বরক বাংখা আবো আইন কক সাকা আবো হাকে নং সিনাইনি সাকা ओंखाय हाकेसे साइ दंखाय ताबुको ताम साइ दंखा आबो बरकनि राजनीतिनि बेपार आबो बरकनि दल बुबाग्रानि दल आरे नों जखन जों अ आइन बिल पासिङानो जखन अ आइन कार्यकरिङानो नोंखि आफ्रु सोंबाय बाक्सा तंलागदा आं तंलिया हनै जामो खांग्रि थुकलुबुय उ पाराव सेकाल नरजां माके बाफ्रु नरि दे कनरि जेनेरेल थांगे कुनाव खना तंगिनो त तंगिनो साबायला नरक ताखरो तंगिया बरक तेबु जुकार खलायो उ कलिनि जुकार हाय राजा राजा तंत्र थांकेनो बिखा बिरना फाय लता तैनाय जुना तैनाय जय राधे बिखा किसु देव मा हाके अभिनय खलाय हापायो नाय सुरु नाय से तंग ताबक नाय जरानो नासिगै যত দল ন তাবক জরানো নাসিগি দङ সাবनो नासिगि दं যারা কুবুই কথার হিমনাই টিপ্রাসানো ও টিপ্রাসা যারা কুবুই কথার হিমনাই सोङो जागा ताबक तिनि रिलि खालामनि केबनि बानातैया बले सों टिप्रामो थानि बतैया बीजेपी नि बतैया कांग्रेस नि बतैया सीपीएम नि बतैया बले ओ जागा फाइनालि ताम दुख ना खाबनि जे खितुम गोनां जे नेता एमएलए मन्त्री साइ थांनासे फाइमे आंखा नों हामजागि बुट रनाय सीपीएम ना हामजानायले फाइमाम लरो हा नों तो फाइमाम लरो छि फाइमाम ले निरि तो कुनु चिनो करिना बले फिकुंगो थाजागा तंग चेकरा तोरा बा बीजेपी थाजागा तंग केबनि करि और मथा आं मथा नि आं बुबाग्रान फुटु खागलाबो थैदे हिमितंग हिमियाबले गमाय नांगौ मोजागा फायाखै ताइबो फ्रु फायनाय वान सक दे वान सकनानि जरा तंगखौ मनो पाइथाक वान सकमुं बुबाग्रा जेफोर बानो पाइथा ग्लास फाइट मनो ngaनु मनि परे ताइ बुदय फाइट नंलाक अबनो फाइट मनो लास फाइट ताबुं न जरा अ जराव सिसार गया नों आं ब फनानि दल दनानि दल हमबुंनि दल आ दलमान साइदा नों मा अ सियामनु गया अ हायनो तांगि तै जानाय रंनो आगिनि दिननि साइमेया रंनो मुया जानाय चाखै जानाय गुदक जानाय इनकलोब दिनाबो हा खोथों रनाय रि रनाय दिनाबो हाके साइमांनो पारें थानायबा ताबुक तो डिजिटल जुगले नरक जतनो साइमामले साबो कुबुङै दंखा साबो हानि बागै हिमका साबो दफानि बागै कक साइ दंखा ताबुक पुनक जागनाय दिबासो वारै माइतुक जागनाय दिबासो निजिनि याक बाय ताबुक सापिगि खथाय जाइमानका 18 बছरनके बुट काउ आगिसे डिजिटलिया ताबुक डिजिटल ताबुकनि जुग ताइ पुनगु केबो राजनीति खायनानि ता फाइतों कुनु एलाका रफानो जे कुनु दल थों तमा मथां थों तमा बीजेपी थों तमा सीपीएम थों नों बुट फाइना आरो तरक तरक कक मासा मागनिया सुरसुरि खेग्राखौ एक एक साइक्लामोन आबोनो आबो बायदा सोंचलिनायबा ताबुक जेसिरिगि तंमानि महाय ओपेन फादिता ओपेन फाइटा उक्तिरिदिता निनि हानि बागै ताबुक तिरिदिता केन्द्र सरकार से नरक दायखौ रितंका केन्द्र सरकार से मास कायसानि बिसिङो रख्लायनि साइ तंका नरक ताइबो फुर रख्लायनेबा ताबुक बसे नरक उ पुन मुसुक साल थाके गयनगो चबिर फाइकाके आदावारि खक खक खके खांगारवारि पुन गबा बुसले कारिव मुसुक गबा आदावारि खांगार खाकता तै रहर आबा हाके ताबुक पुरा तंख ताबुक पुरा मकल लुगिया अमा हाके बाके चलिनाय हिनो শুধু রাজনীতি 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 বেমান जों आसेक जरा तला कलु खाबले जों बा आसेक बছর 35 बছर सिलाय रमि तंखरबो जों तामनि बागै सिलाय रमबा
अ हानि बागै अ हाव इलिगेल फाइनार नर खालायनाय बागै आगिनि हाय राजानि आमालनि हाय सोंमां 90% के टंगानि बागै जों आफुरबो बकं तैबले चायारबा बुथाना हैतैयाबले आबनि लगे लगे बुलजा खांकाबा माइनु साइतानिबा माइसलामबा गोसा सिनायनि अता आ गोसा पुरुकि गोसानि सिमिदा थैखिनाबा सोंसे ते थैखौ गाबले जोंनि जेरा से कगले ते थैखौ का आफुर गोसा माबसो थैखिना गुफुर माबसो थैखिना सोंसे थैखौ गाबले कगलायै ताम बागै चुकलि रेमानि बागै नेतारो हामियानि बागै ताबुक बकंनो कक साइफिका नेतानि कगमां थांगौ ताम होमबाले नेतानि थाखेनो सोंगो जागाबो असुक जरा लगैयो आबन बागैनो सिसादे सों ताबुक सिसानानि जरा अ ताबुकनो सिसारगै सों करं साके सिरगै मारगै आंकै थानचाके जुदि याप्रि थानचा कक थानचा याक बाक्साके जुदि ओङै माइ आंकै आगामी दिनो सों महायके आचुगो तियारि माइरां हायो रिलि खायनानि मादामानो माया साइमैया फाइनाय 26 दिल्ली मेनि सोनो सों बजागा सगैनो साइमाना आफ्रुनो जत्तनो नुंनाय आफ्रु सों बोसोक बां बांया आरोनि बागैनो केन्द्र सरकार वानसुगुय अबनि सिगांनो सुदु त्रिपुराया सारा इन्डिया वानो बरक नाइतुगु कारिनान चेंका हयतो उ बाजाराव थांके सों हलायो सिगां हातिंके मखतंका हामानो उलनि हिंकांके हाति हामिया किन्तु उलनि हाति हामियाके बागा हिजा मानो गोबां मानो आरो कायसा वान सुङिनारे गोबां मानो गोबां हयतो आइनि सिमि रेखलायते फाइट त्रिपुराव लास्ट दंनाय लास्ट नो फाइट लास्ट नि मारियो तारजाक दिफु ओस्तादे माइ लास्ट रात्रे हनजागु ओंखाय सिनियर फाइट जखन लास्ट फाइफ्रु आफ्रु जों 1971 दाखलाय 70 दाखलाय 51 दाखलाय 41 दाखलाय साइमांलाक आसके दुनियानि हादुलै दुनियानि सबा अ जागा फाइ लास्ट कलाय फेनो सिएबि पुरु नुखनाबले नरक हा सिएबि पुरु नुखनाबले सिएबि सारा इन्डिया बरखलाय কোন জায়গা খেলায়া শুধু ত্রিপুরা হর जोंलायखा पुलिस रंग गुमुति डिस्ट्रिक्ट नि ककजांने बंग हर नि बुलेट पाइ थाका सिना डन बस्को ककमानि बुलेट पाइ थाका